लोगोफोर बिमाइगि फोनाया बेबायदि आरोना गावहा जा मोजां मोनबाय आरोना नै फसायबाय आरोना लोगोफोर गावहा बार्थडे बया बिराद फसायदों ओमफ्राय नै बिमायंआ आब'आ आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ होदों आरोना नै सेक आरोना लोगोफोर बेखौबो फसायबाय गावहा खबजा थाबाथाय बिराद मोजां मोनो आरोना गावहा बिदि सायाव खबजा थानाय ड्रेसखौ मोजां मोनथारो आरोना लोगोफोरनि हेल' लोगोफोर वेलकाम टु माय निउ भिडिअ आं मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायना लाग्रोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै फिसालानि बार्थडे दं नालाय दिनैहाय थ' बेलुन सुगासिनो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामसै आरोना नायलांदो आरोना आंनि दिनैनि भिडिअआव माबायदि जायो बार्थडेनि बेलुन सुदों नै लोगोफोर फिसालानि बार्थडे आरोना दिनै सुनानै लाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय एबार सोनोसै आरोना साजायनोसै आरोना दे नै बेलुन सुदों बिब'आ आइदिहा फ्लावार बेलुनखौ नै बेलुनखौ इदियाव सोदों आरोना लोगोफोरनि गुदुं दंखाजोबो मा नाम होदोंमोनथाय नामखौ खिथाहरदोंमोन माने नै केक लायनो थांनो ओंखारबाय लोगोफोर नै मोनाबायना ओमफ्राय माबायदि नुखोनि मोदानो जोब्बाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर केकखौ लाना फैबाय आरोना नै ओमफ्राय दायो हानोसै आरोना लोगोफ्रा गथ'फ्रा दंफैखायो आरोना खाथिनि गथ'फोरखौ लिंहरबाय आरोना गावसिनि लोगोफोरखौ गेलेग्रा लोगोफोर ओमफ्राय दायो हानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफ्रा आरो गेलेगासिनो आरोना दसे आं केक लानानै फैगौ गेलेदों आरोना ओमफ्राय नै ओरैहाय बांद्राय साजायासै आरोना लोगोफोरना दे रेडि खालामदो दे नै लोगोफोर केकखौबो बांद्राय गिदिर बानायासै आरोना नै केकनि नामा नै नाराट'सो आरोना नै ओरैहाय लोगोफ्रा प्रियान ब्रह्मनि गोथार बार्थडेखौ फालिनो नागिरदों जाहाथे बे जाफुंसार जाथों बिनि थाखायनो जोङो बोसोरफ्रोमबो फालियै बार्थडे खुंनाय जाबाय दा बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि बार्थडेनि ममखौ लगायनो थाखाय खावलायबाय để đủ
Kapan lagi? Lalu udah apa? Ini masih berat. Dah break. Benar ya? Benar. Bisa dia? Kamu ya? Serem ya. Masuk. Masuk. Belum ada belum. Ini sudah. Tahu belum? Rian. Pakai gini ya. Salah malah karena dia. Naik itu. Kek hakangannya, kekku zabe na logofornya. Ini ibar mesti zabe bayar na logofornya. Ini pangkani awas aja hakkan. Saya baru mandeng saya. Ada? Lengan ada? 계산 기능 나요. 능라는. Babu saya pezani gidan na zo masan kuma. 능라는. 나네. 저기다. 요나. Nah, jaksangan ini dilebar na dose. Sampai lebar nih. Nah, jakang bayar na gelegasino kan na gotofra. Bangdrai saja saya na isi simple saja bayar na ibar lebar. 지금 와봐 타요. लोगोफोर केक एरि जाखांबाय गथ'फोरखौबो जाखांबाय आरोना ओमफ्राय दायो साहा फुदुंना लोंनोसै ओमफ्राय ओंखाम संनोसै आरोना लोगोफोर थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन